खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव आइजो फाइटार पाइलट भावना कान्त बिथाङा गिबि बाहागो लानाय आइजो फाइटार पाइलट महरै जारिमिन लिरगोन बिथांनि सिगां रावबो आइजोफोरानो 26 जानुवारि रिपाब्लिक डेआव फाइटार पाइलट महरै बाहागो लायाखैमोन मख'नो गोनांदि राजस्थान एयारवेजनि आइजो फाइटार पाइलट भावना कान्तनो भारत सोरखारा 2020 मायथाइयाव इन्टारनेशनेल वुमेन डे एबा बुहुमनाङारि आइजो सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै नारी शक्ति बान्थाबो होदोंमोन बिटिआर गोरोबथाया 1 बोसोर जानो थांगासिनो दङ फैगौ 27 जानुवारियाव आबुङै बोसोरसे जागोन बिटिआर गोरोबथाया बोसोरसे जानाय सुक्ति सान फालिनायाव 24 जानुवारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथां फैयोब्ला फिन बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गुबुन बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर जाय जेलाव दं बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय फिन खावलायबावगोन होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा बेजों लोगोसेनो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि केसखौ आयेन बायदियै बोखारनानै होनो थाखाय आसाम सोरखारा कर्टआव मोनब्रै स्पेसियेल कर्ट दानो थाखाय आर'जलाइ हरबाय आरो बे खामानिया थाबैनो जागोन होननानैबो बुंथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बारग' एनडिएफबिफोरनि केसखौ बोखारनानै होयोब्ला बिथांमोनहा गोबां बिथिङाव साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानैबो बुंथिदों प्रमद बर' बिथाङा बारग' भिएलटिनि सोद्रोमाफोरा गोदानै आफाद दादों बिथांमोननि आफादनि मुङा बड'लेण्ड एक्स भिएलटि एस'सिएशन सिगांनि आफादनि मुङा एक्स भिएलटि वेलफेयार ससाइटिमोन गोदानै दाजानाय आफादनि आफादगिरिनि मुङा अनिल मुसाहारि बिथाङा बुंथिदों दि 17 बोसोराव बिथांमोनहा मोननो गोनां अनसुंथाइखौ मोननो हायाखै एक्स भिएलटि वेलफेयार ससाइटियाव बारग' भिएलटिफोरनि थाखाय सौफैनाय रांखौ बख'नानै जाजोबदों होननानैबो बुंथिदों अनिल मुसाहारि बिथाङा बेनि अनगायैबो बिसायख'थि सौफैब्लाल' बेंक एकाउन्ट बियो नाथाय बेनि उनाव जेबो खौरां लाफिना होननानैबो अजद दैखांदों अनिल मुसाहारि बिथाङा फैबाय थानाय समफोराव जाहाथे मोननो गोनां अनसुंथाइफोरखौ मोननो हायो बेनि थाखाय गोदान आफाद बड'लेण्ड एक्स भिएलटि एस'सिएशन दादों होननानै बुंथिदों बिथाङा बरमानि हेन्डलुम ट्रेनिं सेन्टारनिफ्राय मैया बे गोदान आफादखौ दादों बे आफादाव बारग' भिएलटिनि सोद्रोमाफोरजों लोगोसे अनसुंथाइ मोननायनिफ्राय थालांनाय बारग' एनडिएफबिनि संबिजित ग्रुप गबिन्द ग्रुप आरो रन्जन ग्रुपनि सोद्रोमाफोराबो बाहागो लाफैदों आरो उननि समाव जाहाथे मोननो गोनां अनसुंथाइफोरखौ मोननो हायो बिनि सायाव बिथांमोनहा जयैनो गुवारै सावरायलायदों होननानैबो बुंथिदों बिथाङा रड एक्सिडेन्टजों जिउ गोमानाया दासान्दि बांसिनै जागासिनो दङ खुवा खुनायजों जेबो नुयैनि थाखाय मोनसेनि उनाव मोनसे गावजों गाव सौदावलायदों गारिफोरा आरो बे दुखुनांथाव जाथायाव सा 14नि जिउ खहा आरो सा 18 जोखोम जादों बे जाथाया सोनाब बेंगलनि जलपाइगुरि जिल्लानि सिङाव थानाय धुपगुरियाव जादों गिबियाव बल्डार अन्थाइ लानानै फैनाय गंसे ट्राकआ खुवा खुनायजों नुयैनि थाखाय गंसे गारिजों मोखांजों मोखां सौग्रावलायदों बेनि उनाव ट्राकखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव ट्राकआ लामानि डिभाइडाराव सौख्रांहैदों बे समावनो उल्था फारसेनिफ्राय खारबोनाय गंनै गारिया ट्राकआव सौख्रांफैदों आरो ट्राकनि बल्डार अन्थाइफोरा गंनै गारिनि सायाव गोग्लैदेरदों बे दुखुनांथाव जाथायजों सा 14 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 18 सुबुंफोरा जोखोम जादों मख'नो गोनांदि जिउ गोमानाय सा 14नि मादाव सा 6 सुबुङा गंसे नखरनिनोमोन जिउ गोमानाय सा 14नि मादाव सा 4आ गथ'फोर आरो सा 6आ आइजोफोर बे जाथायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां आरो वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों आरो जिउ गोमानाय सुबुंफोरनि नखराव साफायै 2 लाख रां होगोन आरो जोखोम जानायफोरनो सासेयाव 50,000 रां होगोन होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फोसावबाय बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जी बिथाङाबो जिउ गोमानायफोरनो साफायाव 2,50,000 रां आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां होगोन होननानै फोसावबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौफैयो आइपिएस अफिसार कृष्ण प्रकाश बिथाङा वर्ल्ड बुक अफ रेकर्ड्सआव आयरन मेन टाइटेलखौ मोननो हाबाय बिथां कृष्ण प्रकाशानो भारतनि गिबिसिन भारत सरकारनि अफिसार आरो इउनिफर्मआव थानाय अफिसार जाय वर्ल्ड बुक अफ रेकर्ड्सआव आयरन मेन टाइटेलखौ मोननो हादों बिथाङा 2017 मायथाइयाव आयरनमेन ट्राइएथलनाव गेलेदोंमोन ट्राइएथलना बुहुमनि गोरासिन गेलेनाय एबा खेलानि मादाव मोनसे खेला
जेराव 16निफ्राय 17 घन्टानि गेजेराव मोनथाम खेलाखौ गेलेनांगौ जायो। बे 16निफ्राय 17 घन्टानि गेजेराव 3.8 किल'मिटार सानस्रिनाय, 180.2 किल'मिटार साइकेल सालायनाय आरो 42.2 किल'मिटार खारनायखौ मोनसे होखानाय समनि गेजेराव फोजोबनांगौ जायो। बे गेलेनायावनो बिथाङा मोनथामबो गेलेनायखौ होखानाय समनि गेजेराव गेलेजोबनो हादोंमोन। भुटान आरो मालदिभ्सनो भारतआ कभिड-19 भेक्सिन कभिसिल्डखौ मैया गिफ्ट एबा जोथोब महरै हरबाय। भुटान आरो मालदिभ्सआनो गिबिसिन खाथिनि हादर जायनो भारतआ कभिड-19 भेक्सिनखौ हरदों। बेनि उनाव भारतआ बांलादेश, नेपाल, म्यानमार, श्रीलंका, आफगानिस्तान आरो माखासे हादरफोरनो हरबावगोन। मख'नो गोनांदि भारतआ भुटाननो 1,50,000 कभिड-19 भेक्सिन कभिसिल्डनि डजखौ हरदों आरो मालदिभ्सनो 1,00,000 डज हरदों। बिपिएफ दोलोनि बारग' गाहाय नेहाथारि समनाथ बसुमतारी बिथाङा बिजेपि दोलोआव हाबबाय। मैया वाजपेयी भवनाव बिजेपि हाबनाय हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि बारग' गाहाय नेहाथारि समनाथ बसुमतारीजों लोगोसे बिपिएफनि माखासे गोख्रों मावथिफोरा बिजेपिआव हाबदों। गुवाहाटीनि हेंग्राबारियाव थानाय बिजेपिनि मावख'आव जानाय बे हाबनाय हाबाफारियाव बिजेपिनि रायजो आफादगिरि रन्जित कुमार दास बिथांजों लोगोसे बारग' रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारियाबो बाहागो लादोंमोन। बे मेलाव बिजेपिनि लेङाइ आफादगिरि आरो इउबिपिअनि आफादगिरि मिहिनीश्वर बिथाङाबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बिपिएफनि बारग' गाहाय नेहाथारि समनाथ बसुमतारी बिथाङा बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो बिपिएफ दोलोनिफ्राय बिबान एंगारखाबायमोन। दा बिथाङा बिजेपि दोलोआव अफिसियेलि मैया हाबफैबाय। थांनाय 21 दिसेम्बरावनो आलफा आइ आरो NSCN-IM जों अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लानिफ्राय लांखारजानाय सानै कुइप अइल एन्ड गेस इनफ्रास्ट्राक्चार लिमिटेडआव मावग्रा मावथिनि भिडिअ'खौ आलफा आइआ मैया ससियेल मिडियाआव हगारदों। लांखारजानाय सानैनि मुङा आसामनि प्रणब कुमार गगৈ आरो बिहारनि राम कुमार। आलफा आइ आरो NSCN-IMआ कुइप अइल एन्ड गेस इनफ्रास्ट्राक्चार लिमिटेडनिफ्राय 20 कौटि रां दाबि खालामदोंमोन। बे रांखौ हरैनि थाखायनो कम्पानिनि सानै मावथिखौ 21 दिसेम्बरावनो लांखारदोंमोन। कम्पानिनि मावथिखौ दान मोनसे लांखारनायनि उनावबो कम्पानिनिफ्राय रां मोननो हायैयाव मैया लांखारनाय सानैनि भिडिअ'खौ आलफाया हगारदों। भिडिअ'नि गेजेरजों आसामनि प्रणब कुमार गगैआ बुंथिदों दि दान मोनसे जानायनि उनावबो कम्पानिया बिथांमोनखौ बख'नो जेबो राहा लायाखै। बेनिखायनो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांखौ कम्पानिजों सावरायलायनानै थाबैनो आलफानि आखाइनिफ्राय उदां खालामनो थाखाय खावलायहरदों। बिहारनि राम कुमाराबो भिडिअ'नि गेजेरजों बिहारनि चिफ मिनिस्टारखौ आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालजों सावरायलायनानै आलफानि आखाइनिफ्राय उदां खालामनानै होनो थाखाय खावलायहरदों। 2022 मायथाइसिमनि गेजेराव 6 लाख बेनिफिशियारिफोरनो न' लुनानै होनो खोथा होदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा इउपिआव गासै 6 लाख बेनिफिशियारिफोरनो प्रधान मन्त्रि आवास योजनानि गेजेरजों न' लुनानै होनो खोथा होदों। मख'नो गोनांदि इउपिनि 1 लाख बेनिफिशियारिफोरा प्रधान मन्त्रि आवास योजनानि गेजेरजों न' मोननो हानाय सुबुंफोरजोंबो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा सावरायलायदोंमोन। बिथाङा सोंथि खालामदों न' मोननो थाखाय सोरनोबाफोर रां होनो गोनां जादों नामा होननानै। बेनिफिशियारिफोरा न'नि थाखाय थाइसेबो रां होनाखै होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनो भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों फोरमायहरदों। इउपिआव 1 लाख सुबुंनो पाक्कानि न' लुनानै होखांनायनि उनाव दा गासै 6 लाख बेनिफिशियारिफोरनो पाक्कानि न'खौ 2022 मायथाइनि गेजेरावनो लुनानै होनो थांगासिनो दङ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।